लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय दाक्तिल कमरै खांखा जोंनो थोंगै दांनाय लफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 जेदो फानि दालाल वान शोगना रंग्या देनी जेदो फानि दालाल लाजिना रंग्या देनी जेदो फानि दालाल वान शोगना रंग्या देनी जेदो फानि दालाल लाजिना रंग्या देनी हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुब जातंमानि हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामानि उसुब जातंमानि जोंनि बुबा गोरानि मोखै आवता लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय তিনি जों তিনি দুটো যে অ্যাওয়ার্ডনেস তিনি যে হিস্ট্রিক্যাল অ্যাওয়ার্ড আপনার তুই যে जों তাবো নগ নগ যে जों পিলাইনানি তিনি বাইকে দেফুর তিনি বাইকে 4 दिन ক্লাইও जों তাবো জায়গাও ফাইসক পয়লেকে তিনি তেলিয়ামরা আমচাই তিনি হদ্রাই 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 বিসিনি গরজং গামিও গরজং মুরা গামিও ফাইসক পয়লেকে বিশেষ খাইনাই जों যে थांनाय কয়েকদিন सिगां जोंनि बुबाग्रा जे भारत हाक्टर बाय जे एकर्ड साइन खायथि फेमिनि जों आबुनो ताबु नग नग जों थाङैनाय बिशेष खालायनाय जे एकर्डो जे किसा मिसा बुजिया तनानो जों ताबु स्राय स्राय केरनान बगै जों जत नग नग जों ताबु ओ जे अवेरनेस बिसिनथिखे जों कपिलाय दंलायो आबोथ जों जत साइमनका बा जों थांनाय 2-3 दिन देरा जों अबनो जों साइतों जे जोंनि बुबाग्रा जोंनि भारत हाक्टर बाय जे एकर्ड खायथि माने अबो हानो चेंग राया अबंग खाथिनि ति प्रासारनि जे जेनेरेशननि बागै बेलायखे गाहाम आजागा जों नरक जतन नुकबां खाना आजागाबो जोंनि लैंड राइट्स जोंनि पलिटिकल राइट्स जोंनि फाइनेंशियल जे पावर जोंनि आइडेंटिटी लैंग्वेज आबरन्थिनि जे एकर्ड सान खायजे कोने अबनो जों नरकनि बिसिनथिखे जों कासानामु जोङो ताबु मात्र आबो जों एकर्ड खायथि फैखे मात्र 60% ओंखा ताबुते 40% जों आबनो इमप्लिमेंट खायने नांखौ आबनि बागै जोंनि जत लुकुरकनि सुबासु नांगौ जतनो जों थानसा खायनाय जोंनि जे इमप्लिमेंट इयासो पर्यन्त जों जोंनि बुबाग्रा न जों अमा हिकनो जों उक्लक्ति फानदुइनाय बनो जों लगि रुइनाय जों सद्य जरम लायनाय जोंनि जतखन पद इमप्लिमेंट इयासो पर्यन्त जों अमा हिकन थानसा तंनानि बागै जों लुकुरनो जों कबुइ दङ नरकनि बिसिनथिखे बा जोंनि मिडियानि बिसिनथिखे अबनो कयनाय जों गोबां रकम कक सावनो हायफोन आबनो जों खुनजु गायनाबोय जों जोंनि बुबाग्रानो जों बिसास मातंनाय कारण जों बुबाग्रा बिशेष नुखा जे जोंनि बागै सैसैब नि स्वार्थ भाबे ब दफानि बागै एकदम चाया नों याखायनाय सरि कष्ट तुति फनो तिनी ब प्रासारनि बागै जेबो सामंथाय दङ जों अबनो हामबायबो बिसोरनि कुलपाया ते अबाहायखनो जों बसखां सालाबो ओ बुबाग्रानि बिसिनथि जों मोजां जाखैदा